खुलुमबाय जों बर' माहारि आरो दुलाराय ट्राइबेल माहारिनि जानानै बयनिसिमबो साबायखर आरो जोंनि सिबिनायखौ बावहरदों। जोङो दिनै मोनसे गोनां जाहोननि थाखाय ससियेल मिडियायाव ओंखारनो गोनां जाबाय। नाथाय जोङो बेबायदि ससियेल मिडियायाव माखासे खोथाखौ जोङो बुंनो सानाखैमोन। जाहोना जाबाय दाखालि थांनाय 12 जानुवारि 2024 आव आसाम स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिनि जा मोनसे स्पिकिं अर्डार बियो जोंनि दैदेनगिरि जनकलाल बसुमतारी आरो जों बिजों थाफानानै जोंनि टीम बर्तमान जोङो बिजों साब्रै साबा मानसिफोरा नांफागासिनो दङ आरो बेखौ जोङो थांनाय 2019 नि 11 जुनाव जों स्टार्ट खालामनानै जोङो बे केसखौ एबा पारसु खालामदोंमोन, आपिल होदोंमोन स्क्रुटिनि लेभेल स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियाव आरो बेनिनो जोङो अर्डारखौ मोननो थांदोंमोन। अर्डारा जाबाय मा जोंनो नांगौमोन नब कुमार सरनियाया जिहेतु बर' नङा, बर' कसारि नङा, बिथाङा कच हारिनि मानसिसो। बिथाङा डुप्लिकेट एसटि लानानै बिथाङा खेबनै क'क्राझार एमपि सिटआव देरहादों आरो बेखौ जोङो मा खालामनानै बिनि एगेन्स्ट खालामनानै जोङो केस होनाय जादोंमोन। आरो बेबायदियैनो बिनि सिगाङाव जोङो 2014 आव जोङो केस होबाय, इलेक्शन केस होबाय। इलेक्शन केस होनानै जोङो नाथाय प्राइमा फेसि जि माने इन्टारिम अर्डार बेयावनो बुंखानाय जादोंमोन बिथांमोना बर' कसारि नङा, गतिके बिथांमोना जेब्लासिम एसटि हिसाबै रिकगनाइज जाया बिथांमोना एसटि सार्टिफिकेट लानो मोना, बेबायदि मोनसे अर्डार जादोंमोन आरो। नाथाय समनि बाबेननायाव माखासे राजनितिनि जाहोननि थाखाय जोंनि अर्डारफोरा पास जाबोनो हायाखै आरो बेबायदियै जोङो थाङै 18 नि लास्टथिंखालिबो जोङो जेनबाय आरो 2019 नि नेक्स्ट मोनसे इलेक्शन एमपि इलेक्शन बेयावबो जोङो बर' हारिया जेननांगौ जादों। माने क'क्राझार एसटि सिटखौ माने मालाय एसटि नङि मानसिनो होनांगौ जाबाय। दा बियो जोंनि दुखु मोनसे दुखुनि मोनसे सावगारिमोन। नाथाय बेखौनो जों चेलेन्ज होनानै जोङो बावगाराखै, जेनेबा जोङो मेंनाय बानाय गारालासेनो जों नाङै जेब्ला जोङो सुप्रिम कर्टआवबो थांबाय, सुप्रिम कर्टआवबो जोङो उनाव जेनबाय। जेननाया जाहैबाय मा जोंनो नैबे आसाम माबायाव जि गुवाहाटि हाइकर्टआव जाबायदि माने माबा होदोंमोन, रायदान होदोंमन, जास्टिस होदोंमोन, बे जास्टिसा जोंनि बेरेखामोन। सुप्रिम कर्टआव थांबाय, सुप्रिम कर्टआवबो जोंनो रन्जन गगैआ बिनि चिफ जास्टिसमोन आरो सुप्रिम कर्टनि, बिथाङाबो जोंखौ नाखस खालामनानै बर'फोरखौ फेजेननाय जाबाय। दा बेबायदियै जोङो बै समाव फार्स्ट माबाखौ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा जानानैसो होदोंमोन। नाथाय नैबे जिथु जोंनि माबा स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियाव जोङो मा खालामबाय, जों बेखौ जिहेतु बेखौ इन्डिभिजुवेल होनांगौ, गतिके जों जनकलाल बसुमतारी बिथांखौ जोङो होनाय जादों। दायो जोंनि गेजेरावनो आरो मोनसे जोङो पिआइएल केस मोनसे होबावदों गेजेराव। पिआइएल केसखौबो जोङो कलबारि आनएमप्लयड इउथ ससाइटिनि जानानै जोङो पिआइएल केस मोनसे होदों। बिथांमोनाबो जोंजों हाजिर दङ। दा बिथांमोनखौबो जोङो बे समाव लाबोदों आरो बिथांमोनाबो गावसोरनि खोथाखौ बुंगोन। आरो बे हिसाबैनो जोङो पिआइएल केसआवबो जों देरहाबाय आरो थांनायनि लेटेस्ट दाखालि 12 तारिखआव जोंनि जानुवारियाव जों ओंखारबाय, जोंनि केसआ जोंनि फेभाराव फैबाय आरो। माने मा लास्ट सेन्टेन्सआ जाहैबाय मा नब कुमार सरनियाया बर' नङा, बर' कसारि नङा, बिथाङा कच माहारिनिसो। गतिके बिथाङा फैबाय थानाय एमपि इलेक्शनाव क'क्राझाराव एसटि हिसाबै बे गेलेनो मोननाय नंलिया। बिथाङा जेनेरेल जानानै बेलेग जायगायाव गेलेनो मोनगोन, नाथाय एसटि हिसाबै बिथाङा गेलेनो मोननाय नंलिया। दा बे खोथायानो जोंनि थाखाय मोनसे मोजां रादाब। आरो जों दिनै जों खामानि मावनायखौ जों बुंना लाना आसलथे जों लाजिदोंमोनबो, ओंखारनोबो जों बादोंमोन नुजाबाय थानो। खारन जों सिं खामानि मावबाय थादों मेङालासेनो। मोनसे समाव जोंनि बे दैदेनगिरि जनकलाल बसुमतारीयाबो एसे मेंग्लिनाय जादोंमोन आरो जोंनि माखासे ग्रुपआथ' गारजोब्बायमोन। दा बेयावनो जोङो 19 निफ्राय मोजाङै जोङो नांफिननानै आरो बे समावनो जोङो खामानिखौ कन्टिनिउटि खालामबाय थादों। बे समावनो आरो सासे जोंजों पंकज इस्लारि होननाय बिथाङाबो जोङो माने थिग टाइमाव ओंखारबोदों खामानि मावनो थाखाय। आरो माखासे जायफोरा दिनै जोङो नै बिथां जोंहा सानसुमा खुंगुरानो बुं, दावराव देख्रेबानो बुं, बा किसुमान माखासे खोथाखौ एसे बाराद्राय बुंनाय नुदों जोङो। दा बिथांमोनाबो मावदों किसु, दा बिथांमोनखौ जों साबायखर बावदों। नाथाय सानैसो मानसिया जायफोरा मावफेराखै, जोंजों एस'सियेटेड नङा, दा बिथांमोना एसे बाराद्राय बुंनायखौ जोंनो एसे माने दुखु नांनाय मोनदों। जा हक बिथांमोनखौबो जों साबायखर बावहरदों। आरो जोंनि थासारिया दाबोनो जोबनायनि बा बे फिनिशिं लाइनाव फैनो हायाखै, जों केसखौ फोजोबनो हायाखै। दा माने फाइनेलि बेनि इन्डिभिजुवेल जि एमपि सिट बेखौ दानहोनो हानायनि पजिसना दाबो फैयाखै। ओंखायनो माखासे खामानि दंबावो, जोंहा मावबावनांगौ जागोन। दा बेनि थाखाय जोङो ज' जानानै खामानि मावनांगोन। दा बेखौ लानानै जोङो रायजो राजाफोरखौ मोनसे दा गोनो गोथो माबायाव गोलैनाय नुदों। दा थांनाय साननै सिगाङाव जोंनि बे जनकलाल बसुमतारी, पंकज इस्लारि बिथांमोना स्टेटमेन्ट होबाय। बिनि उनाव दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा
स्टेटमेन्ट होबाय हानजा मोनसे लानानै आरो दाखालि मैया माने सानसुमाया होलायबाय सानसुमा आरो सानैसो थानानै होलायबाय दा रायजोफोरा आसलथे सानगोन सोर मावमारदों दा बेखौ उनाव जों मिथिलायगोन सोर मावमारदों सोर मावमाराखै गुवाहाटियाव थांनायाव जोङो माबायदि खस्थ' खालामनो खैबार थांदों बोसोरसेयाव दा बिनि जाय थांदों जाय मावदों बिनि रेकर्ड थागोन माबायावनो जा मा होनना बुङो सुप्रिम कर्टआवनो गुवाहाटि हाइकर्टआवनो जा जनता भवनावनो जा बिनि जों जिथु माने पारमिसन लानाय बेयाव रेकर्डफोरखौ नायगोन आसलथे सोर खामानिखौ मावदों दायो जों खामानि मावनायफोरखौ जों बुंना लानो लुबैया मानो होनबा जाथिया जोंहा रैखाथि मोननांगौ बेनि थाखायल'सो जों नांदों ओंखायनो किसुमान सम लानानै जोंनि खामानि मावनायखौ सोरबा हाइजेक खालामबा जोंहाबो एसे बुंनांगौ थागोन दा बेबायदि खोथा जि हक जोंनि जाथिनि मोनसे खामानि बेयो दा मोनसे मोजां थासारियाव फैदों आरो बेखौ फुराहै आबुङै दानजोबनानै जोङो जोंनि खामानिखौ मावलांनो हायोबा जों बर' जाथिनि मोनसे बे देरहानाय जागोन दा बेखौनो जोङो दिनै फोरमायनो सानदों आरो नैबे समाव जोङो जोंनि PIL होग्रा PIL केसनि होगिरि बिथांमोनखौ जों खाथियाव लाबोदों बिथांमोनाबो गावसोरनि बाथ्राखौ एसे बुंगोन दा जों नुबोदों नैबे समाव जिहेतु नब कुमार सरनिया बिथाङा माखासे आपिल खालामनायनि बाथ्राखौ बे समाव बुंनायखौ नुबाय बिथाङा मा बुङो बिथाङा आपिल खालामदों बिथाङा दा गावनि जि जेननांगोन जेनगोन लाइनखौ मिथिखानानै गाव माने माबा होदों जेनेबा मोनसे मा रिभिजन बे मोनसे केसखौ होनो नागिरदों माने स्टे अर्डार जानांगौ स्टे अर्डारा जाबाय मा बेहा जेनेबा आं दाननै बा दानथाम जुदि थाबावदों एमपिनि माबा सम बेखिनिखौ बियो मोनजानांगौ दा जोंहा बेखायनो जोंनिफ्राय बै केबिनेट होखाबाय दाखालि 18 तारिखआवनो होदों जोङो केबिनेट होदों केबिनेटखौ साबमिट खालामबाय जेनेबा बिनि माने आपत्तिफोर बेयो जाहाथे माने ग्राह्य जाया माने एक्सेप्ट जाया दा बेखौ लानानै जोंनिफ्रायबो अलरेडि फाइल खालामनाय जाबाय बेनि जेबो एकनलेजमेन्ट कपि आंनियावनो दंखायो आं लाबोदों नै दा बेखायनो जों रायजो राजाफोरनो जों स्पष्ट खालामनानै